खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। गारिनि जाब्रबथायजों सानै बर' लाइमोननि जिउ खहा। थैनाय सानै लाइमोनखौ 2 नं नाराबारि गामिनि गोमसार नार्जारी, जाय 22 बोसोर बैसोनिमोन, आरो अशोक नार्जारी, 35 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोननाय जादों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसायख'थि फोसावनाय फिथाइखौ लानानै रंजानानै फैबाय थानाय समावनो मोनानि समाव क'क्राझार जिल्लानि रामफल बिल राजा लामा मोननायनि सिगां बरमा बुरि दालांनि रुगुङाव हरखाब स्कुटि गारिनि जाब्रबथायाव अबथिरा जिउ गोमायो। 2 नं नाराबारिनि गोमसार नार्जारी आरो अशोक नार्जारी बिथांमोननि गोथै सह'खौ मैया बेलासि समाव नुसननानै बोखाङो होनना मिथिनो मोनदों। मन्त्रिया जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा, बाथ्राखौ बुंदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि फिथाइ मोनखांनायनि उनाव गिबि खेबै खौरांगिरिफोरनि सिगाङाव खुगा बेखेवदों हाग्रामा महिलारिया। आरोबाव बिथाङा ओरैबायदि बुंबावोदि, जों बिटिसिनि जौगानायखौ लानानैसो बार्गेनिं खालामगोन आसाम सोरखारजों। मन्त्रिखौ लानानै जों बार्गेनिं खालामनो गोसो गैया। जोंनो नांगौ बिटिसिनि जौगानाय। दिपेन बर' बिथाङा बर' बुंनायनि थाखायनो बिसायख'थियाव जेननो गोनां जादों। बिथाङा बिसायख'थि फोसावनाय समाव बर'नि अनगायै गासै हारि जनगोष्ठीनि खामानि मावगोन होनना बुंनांगौमोन होनना बुङो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। वेस्ट बेंगलाव गिबि खेबै बिजेपिनि गेदेर देरहासार जानायखौ लानानै दासान्दि वेस्ट बेंगल रायजोआव गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो दं। थांनाय बावैसो सिगाङावबो बिसायख'थिनि अफिस बुफायनाय सावनाय जाथाया जानानै थांखांनायनि उनाव फिन आरोबाव मैया बुधबारखालि सोनाब बंग'नि मध्यमग्रामाव सुवेन्दु अधिकारीनि आंगो हेफाजाबगिरि चन्द्रनाथ रथखौ गुलि गावनानै बुथारो। चन्द्रनाथ रथआ बिजेपि दैदेनगिरिनि मावफुं हेफाजाबगिरिमोन। बे बुथारनाय एबा गावथारनाय जाथाया आरोबाव वेस्ट बेंगल रायजोआव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे गाग्लोबनाया नर्थ 24 परगना जिल्लानि जेसर र'डआव थानाय दहरियानि साखाथियाव जादोंमोन, जेब्ला रथआ कलकातानिफ्राय गंसे कारजों गावनि प्लेटआव फैफिनगासिनो दंमोन। बे समावनो मटर साइकेल सालायनानै फैनानै गाग्लोबग्राफ्रा बिथांनि गारिखौ होबथायो आरो रथखौ थांखिनानै गुलि गावनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमालाङो होनना मिथिनो मोनदों। गोबां जायगायावनो माब्लाबा समाव सिखाव खावनाय जाथाय, सिखाव लुथिनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव बाक्सा जिल्लानि बरबरियाव सिखाव लुथिनाय जाथाय। 2,50,000 रांखौ लुथिनानै लानानै थांदों सिखावा। बरबरि सप्तायारि बाजाराव रमनि बर्मननि लाखिना दोननाय स्कुटिनिफ्राय 2,50,000 रां लुथिनानै लाङो। बाइकआव फैनाय सिनाय मोनै सानै सेंग्राया लुथिना लाङो होनना भुगिनांनाय एबा लुथिजाग्रा सुबुङा फोरमायथिदों। इराननि राजथावनि तेहराननि साखाथियाव थानाय गंसे फालांगियारि कमप्लेक्सआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव खमैबो 8 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। इराननि मोनसे गाहाय नोगोर तेहराननि सोनाबथिं थानाय अन्दिसेहा नोगोरनि अर्गभान फालांगियारि कमप्लेक्सआव मंगलबारखालि बे अरा खामदोंमोन। हादोरसा टेलिभिजनजों फोसावजानाय फुटेजाव नुनो मोननाय जादोंदि गंसे गोबां थालानि बिल्डिंआव अर खामबाय थानायखौ नुनो मोनदोंमोन आरो अख्राङाव रोजा गोसोम उखुन्दै ओंखारगासिनो थानायखौबो नुनो मोनगासिनो दंमोन। जायगानि मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बे कमप्लेक्सआव गं 250निबो बांसिन फालांगियारि इउनिटफोर आरो गं 50 मावख'नि अफिसफोर दंमोन होनना मिथिनो मोनदों। शिबसागराव आल्फा आइ केदार खादों। थांनाय बुधबारखालि एबा मैया शिबसागर जिल्लानि डेम' पुलिस थानानि सिङाव थानाय पालेंगियाव पुलिसनि अपारेशनाव आल्फा आइनि सासे मावथि सोद्रोमाखौ हाथियारजों लोगोसे गोबां गुलि बारुदबो हमनाय जायो। हमजानाय उदखारिखौ बिरेन चेटिया होनना सिनायथिनाय जादों, जायखौ रन्टु असम होननाबो मिथिनाय जायो। माखासे संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै पुलिस बिफाननि गाहाय एसपि पापुरी सेटियानि दैदेननायाव पुलिसनि हानजाया पालेंगिनि सिङाव थानाय दियान पतर गामिनि गंसे न'आव सिग्रोमो, जेराव केदारा बेयावनो थाखोमानानै दंमोन। रैखाथि हानजानिफ्राय गंसे पिस्तल, मोन 10 राउन्ड गोथां गुलि बारुद आरो मोन 8 ग्रेनेडबो बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि
दायनिगिरिया बावैसो सिगां म्यानमारनि मोनसे बादानिफ्राय आसामाव फैदोंमोन आरो गाज्रि खामानिफोरखौ मावफुंनो थांखि लादोंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। कुमारिकाटा बेलामारि गामि जौगाखां आफादा बैसागु फोरबो फालिथायजों लोगोसे HSLC आरो HS आनजाद उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। तामुलपुर जिल्ला कुमारिकाटा हालामनि बेलामारि गामि जौगाखां आफादा सिगां बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो बे बोसोरावबो बैसागु फोरबो फालिथायजों लोगोसेनो देग्लाय बोसोराव मेट्रिक आनजाद आरो हायर सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय गामिनि सा 15 फरायसाफोरखौ बरायो आरो मान बावो। बेजों लोगोसेनो गामिनि बैसोगोरा सुबुंफोरखौ आर'नाइजों मान बावनानै फारि फारियै बोर लायो। मख'नाया गोनांदि बेलामारि गामि आफादा सोलोंथाइनि हार बांहोनाय आरो फरायनो थुलुंगाखांहोनाय, बैसागु बोथोरनि दान्दिसे सम रंजा बाजायै ज'-ज'यै मोखां नायलायनानै बोथिसे ओंखाम जानाय बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुङो। बिथांमोना गोदोनि हारिमुवारि बादियै थालिर बिखङाव ओंखाम जानाय, आलासि जिरायग्रा थावनिखौ थालिर बिलाइजों बानायनानै हाबाफारियाव मोनसे गोसो मुहिथाव सोमजिहोदों। बेलामारि गामि आफादा बेफोरबादि हाबाफारिखौ बोसोरै खुंबोबाय थानायनि उनाव जोंनि फरायसा आरो बिमा बिफाफोरा सांग्रांथि जानायखौ लोगोसेनो गामियाव सोलोंथाइनि हार बांबोदों आरो खौसेथि जादों होननानै फोरमायथिदों आगुनि BCDCनि मासिगिरि रुपेन राजा बर'आ। गामि नाङैनो खुंनाय बे हाबाफारियाव कुमारिकाटा इसेन एकाडेमिनि गोरायुं बिरखां नार्जारि, 3 नं सोनाब कुमारिकाटा BCDCनि मासिगिरि बिलिफां ब्रह्मजों लोगोसेनो गामिनि गोबां मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। बावैसो फोसावनाय MBBSनि फिथाइयाव जर'खा जाफुंसार जानो हानानै 3 गुन गोनां फरायसाफोरा तामुलपुर जिल्लाखौ गोग्गानाय लाबोनो हादों। जिल्लानिनो बेरेगाव गामिनि कन्दरफा बरुवानि फिसाजो मधुस्मिता बरुवाया 256 रेंक मोननो हादों आरो बे गामिनिनो प्रदीप बरुवानि फिसाजो मधुस्मिता बरुवायाबो 440 रेंक मोननो हादों। फारसेथिं कुमारिकाटानि डेकिया बस्तिनि सौभाग्य पालनि फिसाज्ला प्रसेनजित पालआ बे एखे फरायसालिमायावनो फरायदोंमोन आरो बिथाङाबो MBBSआव 314 नम्बर मोननो हादोंमोन। असमिया सोलोंथाइनि बिजोंखौ लानानै गंसे सोरखारि फरायसालिनिफ्रायनो सोलोंथाइ लानाय आरो गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादखौ 92 जौखोन्दो नाम्बारजों उथ्रिसार जानानै प्रसेनजितनि जाफुंसारनायखौ सोलोंथाइ आफादनि नेहाथारि दुलुजित दास आरो कुमारिकाटा ओनसोलारि मावख'नि थान्दैफोरा बिथांनि न'आव थांनानै साबायखर जासिहोयो आरो बे 3 फरायसाफोरनि जाफुंसारनाया गासै तामुलपुर जिल्लायावनो गोजोननायनि दोहौ सोमजिहोदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरबरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरबरि नेहुरु जौसिन फरायसालि बरबरियाव 2020 इं मायथाइनि HSLC बर' बिजोंजों फरायनाय आरो HS जोबथा आनजादनि सेथि थाखोआव उथ्रिसार जानानै बाक्सा जिल्लानि मादावनो जौसिन 10थि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनिनो गिबि हाबाफारि बादियै बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंना होयो बरबरि नेहुरु जौसिन फरायसालिनि मानगोनां गोरायुं सुरेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङा। हाबाफारिखौनो हांख्रायनाय लेखा बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि उमेश दैमारी बिथाङा। गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेखायै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो ज्ञानपीठ डिग्री फरायसालिमा निकासिनि मानगोनां लोगो बिबुंगिरि डक्टर राधा नार्जारि बिथाङा। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै हांख्रायनाय लेखायै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल मुसलपुरनि मानगोनां MNHO डक्टर लासित कुमार बसुमतारी बिथाङा। थांखिजानाय बुंथिगिरि महरै आलासि लाबावो MD तामिलवा मोहम्मद जेहुरुल इस्लाम आरो बेबादिनो गोबांथार रायजो राजाफ्राबो बाहागो लादोंमोन। गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगानिफ्राय गोबां आयेन बेरेखायै हाबा मावग्रा एबा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमबोबाय थादों। बेबादिनो बङाइगावनि गेरुकाबारियाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। खाजानाय ड्राग्स फालांगिरिया चिरां जिल्लानि पुरान बिजनीनि थागिबि आब्दुल कासेम होनना सिनायथि होदों। मोन 30 ड्राग्स आबुं कन्टेनारखौ हमनो हायो आरो पुलिसा 24 नं राजा लामानि गेरुकाबारि सारियालियाव हमनो हानाय ड्राग्स फालांगिरिखौबो गावसोरनि आवथायाव लाबोयो। ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौ हमनानै दासान्दि
बिथांनि सायाव नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा CMनि मासिखौ एंगारबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 15थि गिबि मन्त्रि महरै गावनि मासिखौ एंगारबाय। मानगोनां हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ बिथाङा मासि एंगारनायखौ गनायनानै लायो आरो गोदान सोरखार दाजासिम बान्स गिबि मन्त्रि महरै बिबान लानो खावलायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो। आरो फैगौ 12 मे अक्ट'आव गोदान सोरखारा समायखिराखौ लागोन। आसामाव NDA BJP दोलोनि गेदेरथार देरहासार जानायखौ लानानै बयबो सोमोनांदों। फैगौ 12 खालाराव गोदान सोरखार हिसाबै BJP दोलोआनो 16थि आसाम एसेम्ब्लिखौ दाफुंगोन। बेबारनि CMआ सोरनि आखायाव फैगोन? नोंथांमोना सानो नामा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो दोनगोन आसामनि CM जाफिनगोन? नोंथांमोना सानो नामा सर्बानन्द सन'वालआ गिबि मन्त्रि जागोन? दासिमबो बेनि फारसे रोखा जाथ'वाखै। थेवब्लाबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो गिबि मन्त्रिनि मासियाव थाफिननो थाखाय हास्थायनानै दं गोबां रायजो राजाफोरा। मख'नो गोनांदि BJP दोलोआ मोन 126 बिधानसभा बियाबनिफ्राय हारसिङैनो मोन 89 मासि लानानै देरहासार जानायखौ नोजोर बोनानै नायोब्ला BJP दोलोआ हारसिङैनो सोरखारखौ दागोन, जेराव आसामाव जायखिजाया बबेबा मोनसे पार्टिया सोरखारखौ दाफुंनो थाखाय मोन 65 मासिनि गोनांथि जायो। नाथाय BJP दोलोआ मोन 65 मासिनि बांसिन मासि लानानै देरहासार जानो हादों। बेराफारसेथिं BTCनिफ्राय मिनिस्टार मोनगोन ना मोना बेखौ 12 मे खालारनिफ्रायसो मिथिनो मोनसिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि काग्राबारि कासियासुबा गामिनि बेरगाव BTC बियाबनि बारग' MCLA रातिराम बर'नि फिसाजो पुजिमा बर'आ MBBS खौ उथ्रिसार जानो हाबाय एबा क्लियार खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा बेबायदि उथ्रिसारनो हानाया ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगो BTC हालामनि पर्बतझरायाव रायजो राजाफोरनि प्रटेस्ट। सोरखार गैयै समाव बिसायख'थिनि सिगां BPF राजखान्थि दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दा सोरखाराव फैफिननानै ट्राइबेलफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिननो नागिरदों होनना मोन 9 गामिनि रायजो राजाफोरा अजद दिखांदों आरो BTC खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। बे गामिफोरनि मुङा फारियै मावरिजरा, पारहाति, चुकनजरा, पुराना, पानबारि, दलदली, बरजरा, पाइकन, दारा, कालनबान्दारि, पारहान्थि गामि। लोगोसेनो सोमावसारगिरिफ्रा बुंबावदों दि बासबारि आदानि कम्पानिखौ सोरखार गैयै समाव आथिखालनि EM मुनमुन ब्रह्मआ बादा होनानै बन्द खालामनो होदोंमोनब्ला दायो गावनि सोरखार थानाय समाव जोंनि हाखौ रैखाथि होनो मानो हायाखै? थाबैनो रैखाथि होनांगौ होनना रायजो राजाफोरा दाबि दिखांदों। आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि फिथाइ फोसावनायनि सानसे उनावनो अकिल गगैनि बियाब शिबसागराव गोबां बिबांनि हाथियारफोर बोखांनो हादों। पुलिसआ बुधबारखालि फुंबिलियाव डिम' पुलिस थानानि सिङाव थानाय पालेंगि दियान फिल्डआव सिग्रोमो। जिल्ला बेंगिरि पापरि सेटियानि दैदेननायाव उफ्रा पुलिस SP मइदुल इस्लाम आरो डिम'नि पुलिस कमिशनार हिरेन कुमार देखाजों लोगोसे पुलिसनि मोनसे गिदिर हानजाया बे अपारेशनखौ मावफुंदोंमोन। बे सिग्रोमनाय समाव पुलिसआ ULFAनि बिरेन चेटिया उर्फे रन्टु असम, जाय 34 बोसोर बैसोनि, बिथां सासे केडारखौ हमनो हायो आरो गोबां बिबांनि बिथांनिफ्राय हाथियारफोरखौ जब्द खालामो। बिरेन चेटियानिफ्राय पुलिसआ गासै गं 7 ग्रेनेड, गंसे बथल ग्रेनेड, गं 9 mm बेरेटा पिस्तल, गं 10 गोथां राउन्ड, 13,500 रांनि रां एबा नोगोद रां आरो अजद गोनां फोरमानलाइजों लोगोसे गंसे मबाइल फनबो बोखांनो हायो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला ULFAनि हमजानाय केडारा मरान पुलिस थानानि सिङाव थानाय बेजपातर ओनसोलाव थानाय बिरेन चेटियानि न'आव थायो। पुलिसआ सन्देह खालामदों दि जाख्ल'नायनि खैसार खालामनानै ULFA स्वाधीननि केडारा फालेंगियायाव आश्रय लादोंमोन। बेनि सोमोन्दै सेनियर SP पापरि सेटियाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि दिनै फुंबिलियाव जों पालेंगियानि दियान फोथाराव सिग्रोमो आरो ULFA केडार बिरेन चेटिया उर्फे रन्टु असमखौ हमनो हायो। बिथांनिफ्राय जों गंसे बथल ग्रेनेड, गं 7 ग्रेनेड, गं 10 गोथां राउन्ड आरो गं 9 mm बेरेटा पिस्तलजों लोगोसे 13,500 रां बोखांनो हायो। जों दासान्दि बिथांखौ सोंनाय फिननायनि गेजेरजों नायबिजिरगासिनो दं आरो नायबिजिरनायनि उनावसो जों गुवारै फोरमायनो हागोन होननानै बुङो बिथांजोआ। रायजोनि दाब दाब जायगायाव मानसि आरो मैदेरनि दाङाबाजि जालायनाया जोबनानै थाङाखै।
सानफ्रोमबो मानसि मैदेरनि दाङाबाजिनि खौरां फैयो। माब्लाबा हाग्रानि मैदेरा न' सिफायनाय, माब्लाबा मैदेरा आबादारिफोरनि जोबोद खस्थ' खालामनानै गायनाय आबादफोरखौ खहा खालामलाङो। बे खेबावबो माजुलियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। माजुलिनि चालमारायाव हाग्रानि मैदेरा सासे आइजोखौ गाग्लोबनाय जाथाया ओनसोलाव गोख्रों दावराव-दावसि सोमजिहोदों। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय आइजोआ चालमारानि थागिबि बुलु कलिता। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला फुंबिलि समाव जेब्ला बियो थाबायनानै थांगासिनो दंमोन अब्ला मैदेरा उनथिंजायनिफ्राय फैनानै बिखौ गाग्लोबदोंमोन। मैदेरनि गाग्लोबनायाव आइजोआ गोब्राबै जोखोम जायो। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा आइजोखौ रैखा खालामो आरो लोगो लोगोनो देहा फाहामसालिसिम लानानै थाङो। बिथांनि देहायारि हालोदा दायो जोबोद गोब्राब जानायलाय बिथांखौ एडभान्स ट्रिटमेन्टनि थाखाय GMCHआव थिसननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।